त्रिपुरा सरकार बीजेपी सरकार जे हारे दिनै त्रिपुरा सारावनो त्रिपुरा राज्योआव थांङै दंखा बिसोरखौ दिनै ककबर रमान स्क्रिप्ट अब दिनै 50 बोसोर सिगां अब जों आन्दोलन खालामदोंमोन अब दिनै कोर इश्यू अब दिनै गाइसे डेपुटेशन होनाय थ्रु भिडिअ टु द चीफ मिनिस्टर गवर्नर गाइसे दिनै विलेज कमिटी 2 बोसोर लाई थांगा ताक पॉइंटफोराव विलेज कमिटीफोराव इलेक्शन थाया अबलाय दुर्भाग्य कोनो देशआव माहियाख त्रिपुरा राज्योआव व्यतिक्रम जत इलेक्शन होई थांगा स्टेट गवर्नमेंट एसेंबली होई थांगा एडीसी होई थांगा म्युनिसिपल काउंसिल होई थांगा जत इलेक्शन पाई थांगा किंतु एडीसी बिले इलेक्शन फोराव कतार होई दं अमन बरनि उद्देश्य जे त्रिपुरा सारावनो उन्नति खायनाया बरक जदि एडीसी विलेज इलेक्शन खांफ्लाय जों रां माननाय सरकार बाध्य जों रां मार होनाय आबानो कताराना बागै बीजेपी सरकार स्पेशली त्रिपुरा सारावनो डिप्राइव खायनाय बागै वंचित खायनाय बागै बरक 2 बोसोर लाई थांगा ताक पॉइंट बरक इलेक्शन खाया अबन केरे प्रमाण जे बरक सामानि सबका साथ सबका विकास अब कोनो अर्थ मैया सबका साथ सबका विकास के इक्वली इन एडीसी विलेज बनाइदि तांगी एडीसी विलेज इलेक्शन खाया अबन बरक सबका साथ सबका विकास सामानि आव जुमला हम ताताल ते बेला इम्पोर्टेंट जिनि कोर इश्यू जिनि त्रिपुरा मथानि शीर्ष नेतारक जिनि महाराज प्रधान किशोर नेतृत्वे दिल्ली थाङै दं बरक दिल्लीआव बरक सालायनाय कक सालायनाय जिनि कोर इश्यू जों जत साइबार जिनि नाहार मंगे जो जिन लंग लास्टिंग बागै जों गेटार डेभलपमेंट जों स्टेटहुड दाबिनो जों सालायनाय ओ दिन कोर इश्यू किन्तु बुसकांगो जों नां दंमानि स्पेशली विलेज कमिटी इलेक्शन ककबर रमान स्क्रिप्ट आब्रामबो जों मा सानाय दिनै जों खोनानाय सारेराव जों खबर मोननाय आं खोनाखा जे 6:30 समायाव बर' एपइन्टमेन्ट माखा दिनै बबागरा आनो सावका आरो 6टा बर' कक सालायनाय होम मिनिस्टार डिपार्टमेन्ट होम मिनिस्टार कक सालायनाय बे बर' गोबां मा बर' डिसकासन बिसिन्दै बर' ताम खायनाय खाया बर' जोंनो साहरनाय ताबो दिनै जत्तनो 10 जन दिनै शीर्ष नेता दिल्लीआव थांजाक आं पाया कक साखा बर' 6:30 समायाव बर' होम मिनिस्टार मालायनाय आरो अफिसार बर' मालायनाय बर' डिटेल बर' सालायनाय बर' नांगांखौ बर' तेबो डायलग खायनाय मबाइल से पाया डायलग तेबो दंख बोरैबा आं खागाव दिनै त्रिपुरा मथानि मुभमेन्ट जि नाहरमों ताबो जों पगियाखौ सारा त्रिपुरा बर' साइमानो जों दिनै त्रिपुरानि महाराज नेतृत्वे ताकफानो जों बर'क जे इन्टेलेक्चुअल ग्रुप शिक्षित समाज कर्मचारी सिक्ला युथ छात्र जत्तनो दिनै महाराष्ट्र हमजागो दिनै पार्टीनि हमजागो जों नुखा टुकटाक दिनै ग्राम रगो पारागो बरक मास मोसु दिनै बीजेपी हाब दङ दिनै त्रिपुरा मथानि रायरक बा दिनै जे बरक गृह बरक अब कुनु बेपारिया जों साइमानो 90% बरक जों थानाय इलेक्शनाव प्राय 5 लाखनि ऊपर जों बुथ माखा त्रिपुरा मथा 5 लाखनि ऊपर जों बुथ माखा 5,000 थाङानो 10,000 थाङानो किन्तु साइड बाय साइड जों कुनु दं गोबां मा दिनै मथाव बाहायनो दिन खवाइदावो सिमनारावो